जों जायाखै। इ आरो दबदस्ति जों बे मिथिं दोङो होनना बुंबाय नालाय थांबाय। जोंनिया रायजोआ फाइन लायो, ओंखायनो जों मिथिङाव जिरायफाबाय। बेयावनो आरो माला गानहोनो नांगौ होननानै बियो मानसि रानना होनानै मानसिफोरा आरो जनाय जनाय जासिना हैबाय। आरो गोदोनायाव गानहोथाराखै, आरो आखाइयाव होबाय, नाजावना लानाय जाबाय। आरो जों इनिफ्राय नोंसोरो थारैनो बिजेपियाव हाबमारदों नामा? हाबाखै, जोङो बिजेपियाव हाबाखै। जों दाबो ट्रेक्टर सबियावनो भट होगोन। सोर सोर फैदोंमोन मिथिङाव? मिथिङावलाय बिजिरगोराया बुहुद मानसि लाबोदो, जों आरो सिनायजोबाना इफोर मानसिखो। बिजिरगोरा फैदोंमोन? बिजिरगोरा फायदो, ओमफ्राय दुबसां मुबो दोङो, ओमफ्राय जोंनि माखासे रौमारिनि हारसाफोरबो दङ। जों सिनायजोबाना, बुहुद बुहुद मानसि दोङो। ओइ पदपारानि माने मोनबा मोनबा दोङो। मा मिथिं होनना खोन्थादोंमोन नोंसोरनो? जोंनाव दा हालमाजियासो खिथाफैदो, आंबो गैयामोन न'आव मिथिं खिथाफैबा। मा होननानै? ओमफ्राय जोंहानि गथ'आ होनबाय, आबै मिथिं दोङोनो, सोरबा मानसि गिदिर फैयोनो होनना बुंबाय। ओमफ्राय खैथायाव होननायाव बेलासिनि 3थायाव होनबाय जोंहानि गथ'आ। ओमफ्राय आरो फुंनि 12थायावनो जाबाय मिथिङा। ओमफ्राय नोंसोर थांबाय मिथिङाव? थांबाय। ओमफ्राय आङो बेलेगावबो हाजिरा मावनो थांदोंमोन। ओमफ्राय जोंहा आरो बिहामजोआ खिथाहैबाय जे आयै मिथिङाव थांथारनांगौनो, फाइन नांगोन, नों माइरं जावनायखौ दोनथ'नानै फैदो होनना बुंहैबाय आंखौ। ओमफ्राय आं फैबाय, फैना हाखु दाखु दुगैनानै मिथिङाव थांबाय। थांबा आरो माखासे सावरायगासिनोमोन बिजिरगोराया। ससे मोनहैदों आरो आङो, थेवबाबो मिथिंखौ ससे मोननानै ओमफ्राय दसे उनावनो मिथिङा बायबाय। बायनानै इदि जि रानना होबाय आरो माला गाननांगौ, थफि लानांगौ होनना। बिजेपिनि? बिदिनो जोंनि माबायाव दिनैनिफ्राय आंनियाव सोबाय होनना बुंबाय आरो इयो। बिजेपि दलाव? बिजेपि दलाव सोबाय होननानै। जइन जाजोब्बाय होननानै नों आरो नोंथांखौबो माला गानदों होननानै मिथिनो मोनदों। थारैनो नोंथांमोना बिजेपियाव जइन जामारदों नामा? बेनोथ' जाहैदों, मालायाथ' जोङो गानदों, गाननाया माने रानना होबाय नालाय जों लानांगोन ना, नङा होमबा? आरो बेनिफ्राय मिथिङाथ' हालमाजिया खिथाबाथ' जोंहाथ' थांखानांगो, नङा होमबा? बि कारनाव जों थांबाय। ओमफ्राय आरो नायबाय, मिथिङाव जइन जाहैबाय। जाहैबाथ' जोंहाथ' इलेकसननिसो मिथिं। मा पार्टिनिमोन? बे बिजेपि नामा नो पदुम फुलनिया बिजेपि पार्टिनिमोन। बेयाव आरो माबाफोरखौलै माफ्ला ना मा होनो, ओमफ्राय बे माबाखौ होदो आरो थफि बिजेपिनि। बे आरो बुंदों आरो बेयावनो होथारनांगोन होननानै। पदम फुलाव। दा नोंसोरो पदम फुलाव हाबथारबाय नामा? हाबाखै।